ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, गिबिसिनावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय आरो आंनि गोजोननायखौ साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गोदान गाहाम बाथ्रायाव बा गोथार बाइबेलनि रावाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बरायनानै लाग्रोनाय जादों। ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों मोनसे गोदान टपिक दिनै आङो लानानै फैलायबाय गोथार बाइबेलनिफ्राय। बेनो जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि मावनो गोनां। दिनै बेखौसो नोंथांमोनजों मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै सावरायनो सानबाय बा नोंथांमोनजों दिनै आङो रायज्लायनो बा शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जायहा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरदों, नोंथाङा नायखांनायनि उनाव माबा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि बयनिसिमबो आङो मिजिंथिहरबावदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनो जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि मावनो गोनां बिबान बा खामानि। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों दिनै बा सोरबा गोबाव बोसोरनि जोनोमनि बा ससेनिफ्राय दिनै जोङो ख्रिस्टियान जाबाय बा जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, सिनायबाय बा जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिउनि बासायगिरि होननानै जों दिनै नाजावनानै लाबाय। नाथाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेजोंल' दिनै जोंहा जथेस्थ' नङा। दिनै जोङो ख्रिस्टियान जानायखाय जों ख्रिस्टियान साफ्रोमहाबो बे इसोरनियाव, बे जिसु ख्रिस्ट'नियाव मावनांगौ खामानि दं आरो बिबान दं। बै बाथ्राखौ दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंनो फोरोङो आरो मिथिहोयो। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमाफ्रा, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिफाफ्रा, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्ट'नि बिसा जानानै मा बिबान दंमोन, मा खामानि मावनांगौ दिनै जोंहा दंमोन, बेखौ समायथे जोङो बावगोमालाङो। मोदोमनि जानाय लोंनाय, लब लालसा, बे संसाराव थांना थानायनि गेजेरजों बायदि रोखोम बेस्थ'नि गेजेरजों, बायदिनि गेजेरजों, सैताननि खायदा खालामनायफोरजों, मोदोमनि गांनाय उखैनाय लब लालसाफोरजों, जोंनि बायदि रोखोम मावनायफोरनि गेजेरजों जोंहादि इसोरनियाव मावनांगौ जे खामानि दं, ख्रिस्टियान जानानै दिनै जोङो बेखौ बावगोमालाङो। आरो मा जायो, समनि गेजेराव जोङो फोरबोनि गोथार बाइबेलनि रावफोरखौबो जोंनि गोसोनिफ्राय जोङो बावगोमा दिनै जों लाङो। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों जोंनि डिउटिया मा, जोंनि खामानिया मा, नायगिरि साफ्रोमनिसिमबो फिसा गोरलै गुसुंथारै आङो दिनै गोसोखां होनो दिनै सानदों। बाइबेलाव दिनै गोबांथार गिदिर दिनै लिरनायफोर दङ आरो जोंहा दिनै गिदिर पास्टर, फादर, बिशपफोर दङ। बिथांमोननिफ्राय दिनै जोङो खोनानो मोनो मोजां इसोरनि बाथ्राखौ, अब्लाबो दिनै जोङो बावगोमालाङो। बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आंबो जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरखौ, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ गोसोखां होनो सानदों। What duty do we have in Christianity or in Jesus Christ? अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला फै बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंनि जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ मा फोरोंनो नागिरदों आरो जोंखौ मा बुंदों। गिबियावनो जोङो फरायनानै खोनासंनानै लानि। बेखौ मोननो हागोन कल'सिया 3 बालाबनि 23 सिरि। Colossians chapter 3 verse 23. मा लिरदों फरायनो जिसुनि मुङै? नोङो जेखौनो मावा मानो गोसो मानिजों मावदो, फोरबोनो मावनाय बादिसो, मानसिनो मावनाय बादि नङा। Once again,
नोङो जेखौनो मावा मानो गोसो मानि जों मावदो फोरबुनो इसोरनो that means मावनाय बादिसो मानसिनो मावनाय बादि नङा मिथिबायना जोंनि डिउटिया मा मिथिबायना जोंनि खामानिया मा अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ दायो सोर सोर नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो बे कुइसनखौ आङो दोनदों मिथिबायना मा होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला अनज्लायग्रा नायगिरिफोर मा होननानै बुंदों जोंखौ बुंदों नोङो जेखौनो मावा मानो जेखौखि मावा मानो गोसो मानि जों मावदो ओमफ्राय मा होनना बुंबावदों फोरबुनो मावनाय बादिसोनो बै इसोरनो मावनाय बादिसो मानसिनो मावनाय बादि नङानो Let's think now dear friends जोङो माबादि मावो मा जोङो बे संसाराव थांनानै थानायाव ख्रिस्टियान जानानै ख्रिस्टियान बिमा बिफा सेंग्रा सिख्ला बिदा फंबाय जानानै इसोरनो मावनाय बादि जोङो मावदोंना दे जों सिन्था खालामनि जोङो मानसिनि थाखाय मानसिनोसो मावनाय बादि दिनै जोङो मावगासिनो दङ बे संसाराव इसोरनो मावनाय बादि जों मावाखै नाथाय बाइबेला नोंथांखौ आंखौ रिक्वेस्ट खालामदों खावलायदों जों जेखि मावा मानो इसोरनो मावनाय बादिसो जोंहा मावनो नांगौनो मानसिनो मावनाय बादि नङा मानसिनि मावनाय मा होननानै बुंदों मानसिनो मावनाय बादि नङा होनदों जोबनायाव अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथाङा खुब गाहामथारैनो मिथिदों अब्ला मा जोंनि बिबाना फै गोसोखांनि जोङो आन्दायबायब्ला जोंनि मावनांगौ बिबानाव फै बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आङो खावलायो गोसोखांनि what was our duty जोंनि मावनांगौ खामानिया मामोन आरो मोनसे बाइबेल सिरिबाव बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 16 बालाबनि 3 सिरि Proverbs chapter 16 verse 3 बेयाव बेबायदि बुंदों नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन बोसोन बिजाबाव प्रभाबाव बेखौ बुंदों मा होनदों नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर we have lots of dream to do in our personal life गोबांथार जोंहा दिनै सिमांफोर दङ we have many plans to do as long as we live जेसेबां समसिम जोंहा थांनानै थागोन बे संसाराव गोबांथार थांखि मिजिं आसा बरसा दिनै खामानिफोर दङ जोंहा मावनांगौ थ' बेखौ मावफुंजोबनांगौब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ नोंथांखौ रिक्वेस्ट खालामदों मा होननानै बुंदों नोङो जेखौखि मावनो बा नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बिनानै लादो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होननानै बुंदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंनि मावनांगौआ बेफोरबादिसो जानो नांगौनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो मिथिहोदों दिनै गोबांथार समाव दिनै जों आन्दायो बा आन्दायबाय जोंनि डिउटिया मामोन मा रोखोम दिनै जोंहा मावनो नांगौमोन ख्रिस्टियान जानानै ख्रिस्टियान बिमा जानानै ख्रिस्टियान बिफा जानानै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला बिदा फंबाय जानानै माबादि मावनो नांगौमोन दिनै जोङो आन्दायो मारै आन्दायखो बे संसारनि समायना रमायना लब लालसा मेगननि नुनायफोरजों दिनै जोङो आन्दायो मिथिगौना अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जेब्ला इसोरा आदम आरो हवाखौ जेब्ला सोरजिदोंमोन अब्ला एदेन बागानाव गावनि बिथोनखौ मावनो थाखाय बिसोरखौ दानानै सोरजिनानै दोनहैदोंमोन नाथाय मानसिया इसोरनि इच्छा बादि मावैखाय बेनिफ्राय गोजान दिनै जानो नांदों सावखौ नाजावनानै लानो गोनां जादों बे इसोरनिफ्राय दिनै जोंबो बिदिनो जागोन नामा जोंनि जिबनावबो बिदिनो सोलिगोन नामा गोबांथार समाव जोङो सिन्था खालामनो नांगौ ख्रिस्टियान जानायखाय अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन
से करिन 10 बालाबनि 31 सिरि 1 Corinthians chapter 10 verse 31 बेयाव बेबादि बुंदों अनजाग्राफोर बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा जाब्लाबो आरो लोंब्लाबो गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम जोबनायाव जोंखौ रिक्वेस्ट खालामबावबाय मा होननानै बुंदों बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा whatever we do dear friends and whatever we drink or eat we have to do it for the glory of God मा होननानै बुंदों जोंनि खृष्टानफोरनि बाइबेला बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा जे जाब्लाबो आरो लोङोब्लाबो गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम होनना बुंबाय मा जोङो बेबायदि खालामोना जों जेखि मावा इसोरनि महिमानि थाखाय जोङो मावोना बाइबेला दिनै जोंखौ बुंबाय जाब्लाबोनो लोङोब्लाबोनो आरो मा होननानै बुंदों गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम whatever we do we have to do for the glory of God so dear friends but we are doing for the glory of ourselves for the glory of our body जोंनि मोदोमनि महिमानि थाखाय जोंनि गाव गावनि महिमानि थाखायसो दिनै जोङो बेबायदि मावनायखौ नुनो मोनो जोंनि जिबनाव जोंनि खृष्टियानफोरनि जिबनाव अनज्लायग्रा खृष्टाननि लोगोफोर थ' बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिनि गेजेरफोरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आं दिनै गोसोखांहोयो आं दिनै रिमाइन्ड खालामदों अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथाङा जेरावखि थानानै नाया मानो नोंथाङा जानो हागौ सासे खृष्टियान बिमा नोंथाङा जानो हागौ सासे खृष्टियान बिफा नोंथाङा जानो हागौ सासे खृष्टियान सेंग्रा आरो सिख्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला दिनैनिफ्राय मिथिदो साननानै लादो जोंनि खृष्टियानफोरनि मावनो गोनाङा मा आरो दिनै जोङो मा रोखोम मावनो नांगौ नङाब्ला जोंबो बै आदम आरो हवा मोनबादि जानांगोन नामा इसोरनि इच्छा बादि मावैयावहाय मा जायामोन जों गोसोखाङोब्ला बे जारिमिनखौ बयबो मिथिगौ बेनिखायनो अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दं बा आंनि साबस्क्राइबार्सफोर जेसेबांनाखि दं गासैखौबो फोरबो जिशु खृष्टनि मुङै आंबो खावलायो आंबो दिनै बेबायदिनो दुर्बलताजों बुंफबनाय सासे मानसि बेनिखायनो गावजों लोगोसे नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौ खावलायो फै जों गोसोखांनि खृष्टियान जानायखाय जोंनि मावनांगौ खामानिया मा जोंनि डिउटिया मा आरो जोङो बे इसोरनि डिउटि बादि बे इसोरनि इच्छा बादि दिनै जोङो मावनि अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर गोथार बाइबेलाव जेरैबायदि लिरदों जोङो फै मावनि दिनैनिफ्राय जोङो गोग्लैबायब्ला आन्दायबायब्ला सिखांफिननि इसोरनियाव फैफिननि आरो मावनि दहामबायसे अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर इसोरा बे भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आरो दिनैनिफ्राय गोथार बाइबेलनि लिरनाय बायदि आरो जों खृष्टियानफोरनि मावनांगौ खामानिया मा बेखौ मिथिनानै गासैबो इसोरनि महिमानि थाखाय जेन' जोङो सासे मावनो हाग्रा खृष्टियान जानो हानाय बायदि नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिशु खृष्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय दहामबायसै इसोरा नोंथांमोन नायग्रा साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय